मादैना नै दिनैनि खाजाया बरिया बोराया जाना जाया फिसाजोआबो जाबावासो हारसिं मेलेख' मेलेख' होनलायखानोसै आङो एम्फौ नै लोगोफोर आं मा लाबोदों नै माहाजोन लखन हा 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 जा गोथाव मोनो आं दाउ गांखं लकेल दाउ गांखं लाना फैबाय आं आथिं मोनसे मोननै आं बिदिखौसो गोथाव मोनोलै सनाफोर मानोथाय नहा बुस्थुखौसो मोजां मोनो आङो जानोसैलाय आरो मादैया एवनानै बेखौ ओरैनोसो एवग्रोदों थावजों एवाखै हाय लोगोफोर आंहा एंजब्ब होलायबाय नै बिराद गोथाव मोनो आं थाव बरहा होना एवबा बिदि बिलाइजों बेदरजोंखौ गामिनि लाबोनायमोन बर'फोरनि जि मोजां मोजां खामोनहाय सयथि बरिया गोथाव जाखाबाय टेस्ट खालामबाय आङो ओरैनोसो जाजोबनो लुगैबाय आङो ओंखामजोंनो जास्लाब मोनना मोनलाथाय हेल' सनाफोर नै मादैया नोंथांमोनजों दिनै आरो खेबसे नुजाफैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै साबस्क्राइब कमेन्ट शेयार खालामलायबानो जाबाय आरो मादैना ओंख्रियानो ओंखाम जानायनि फारिलावसो फैलायबाय एम्फौ नै मादैना दिनै एम्फौ जानायनि टारगेट गैयामोन ओमफ्राय मैया बाजार बानायनायाव नुनानै लानानै फैबाय मैया आंहा दाउ आथिं बिथिं लाखाजोब्बायमोन दाउ लकेलनि रेजेक गांखं बिराद गोथाव मोनो आं दाउ गांखंखौ सनाफोरनो थेख्ला थेख्ला बिराद गोथाव मोनो आरो मुला भाजा दालि जहल नै बानलु गोरानखौ एसे सिफ्लेबाय सनाफोर मादैया जानोसै नै नायलांदोल' नोंसोरो सोर सोर जानायखौ नायनो मोजां मोनो मादैनिखौ बानलु दङ बेवबो लागाव आयौ सेस बन्द खालाम मिनिनासो थैखागोन सनाफोर बानलु सिफ्लेनायानो ना आंनाव फ्राव बेरफ्राव जोबनानै नै गस्लाखौ चेन्ज खालामनांबाय आं जाफुनायावनो जानो सुरु खालामहां मादैया जानो गोनाङावनो माबा माबि जायोहाय मादैना गासिबो उफुजोबथ'जोब आयै बानलु बाथोनाव आङो सामब्राम गुफुरजों सिफ्लेदों बानलु गोरान सामब्राम गुफुर जि गोथाव मोनो दालि ओंख्रि जाबाथाय आंहा बिथिङा माबा गुद्रा जादों जिउआव हारा जाजायालै स्लिम स्लिमखौल' जाजायो नै सनाफोर आथिङा नै मानसिफ्रा खि एरो मा एरो होनलायहरबावोसो कमेन्टआव ओमफ्राय आंहा बेखौनो गोथाव मोनो बेफोरखौबो जानांगौ जाहांबा बुदलायना हामलाहाय रायजोफोर मादैया खुगासो नांखो ना माखोथाय बयबो मोजां मोजां होननायखाय बानलुसो सावफुंनांसिगोन
माबा गुग्लायानो मोननोबो रोङा मानोबो रोङा दिसथाबथारलै बेफोरो आं मालायनि बादि बिराद स्टाइलाव ओरै ओरै खालामहरनोनो बायो प्लेटाव लानाय अयबास गैया आंना जोंना न'खरैनो बिदिनो थोरसियाव लाजोबो फिसाफ्राबो रावबो लाया आंबो लाया आरो मा खर' मानखो खर' लोमनायालाय हा सनाफोर बोथोरा आसिन कार्तिक बोथोर जि समायना जाबाय अखा हानानै मोनायाव फांखा होलायनो हायाखैना सनाफोर गोजांनाया बरिया गोथाव खांख्राइ लाबोनो नागिरदोंमोन आं ओमफ्राय खांख्रायानो नागासो बै खांख्राइ गिदिर गिदिरा बेखौ अरनो हाया दे आं बे खांख्राइ आलारिखौ गोथाव मोनो जाबाय बिराद मेजेम जाबाय मेजेमथ' नङा मेलेम बरिया सनाफोर एम्फौखौबा मोनजाना मोनजायामोनथाय गुग्ला जानायाव बाद दे मोनजानाय मोनजायो खाजा बासिलाबाय थायो नामा गुग्ला जानायखौ मानसिफ्रा होनगासिनो दखानाव गुग्ला जादों दखानाव फैग्राफ्रा थाखा मोनगोन होनगासिनो बयबो फैयो बिदिनो फैयो ओमफ्राय थाखाखौ मोनाखै आं दाबो फाग्लासो आं मारै मोननांगौथाय थाखाखौ सनाफोर जा गोथावना आयै ओमफ्राय बेनोबा आलुला मारै जाखोथाय ना खुगायानो बोरैबा जाबाय सनाफोर मादैया नै आंनि दखाननिफ्राय नोंथांमोनखौ फरायहरलायबाय ओमफ्राय नै मादैया जोमग्रा देखायनो नागिरदों जोमग्रा सिंगेल नै ओरैबायदि मोजां मोजां लोगोफोर नै जोमग्राया ओरैबायदि मोजां मोजां सिंगेल सनाफोर दख'ना माइदिजों बिराद समायखागोन बे जोमग्राया लांफै लोगोफोर सिंगेलनि नै लफाय डिजाइन लांफै सनाफोर मोजां नुगोन बे जोमग्राखौ मोजां नुदोंना
सनाफोर बेबो जा किउट मोजांखा नै बियो लाभ स्ट'रि कालार बियो जा मोजांखाना अयथासार साइजखा दख'ना माइदिजों बेखौबो बिराद समायगोन सनाफोर बिराद समायदों बेबो आगरा नै लोगोफोर बेबो आकाशि कालारनि नै गेजेराव मिना होदों गुफुर मिना मोजां नुथारदों बेखौबो बिराद समायदों दख'ना गोमोजों बिराद समायफ्लेखागोन बेबो मोजां नुथारदों लोगोफोर बेखौबो नै ओमफ्राय नैबेबो बिराद साइजखा पार्पल कालारनि जि मोजां गोमोजों गुफुरजों आगर ओमफ्राय पार्पल कालार फान्थाव रं फुरला ओमफ्राय गेजेराव रलेस होदों आरो मोजां नुथारदों सनाफोर बेखौबो नै आंखौथ' समायखाया गार' मोखांखौ नै लोगोफोर बिराद मोजां नुखादों नै सयथिबो दख'ना लकेल दख'नाफोरजों बेबायदिया बिराद समायो नै ओमफ्राय नैबेथ' नैबेसै ओरैबादि साइजखा नै नै जा मोजां साइज नुखादों नै जोंफ्रुजोबखागोन नै दुर्गा फुजानि जोंफ्रुजोबखागोन ओरैबादि साइज नुखागोन बेखौबो नै सनाफोर मोजांथार बेबो लांफैलायबानो जाबाय फसायोबा बेबो बेसर बिबारनि ओरैबादि मोजां बेबो बेसर बिबाराव नैबेखौ मा दाउखि कालार मा कालार होनोमोनथाय बडि कालार क्रिम कालार बडि कालार ओमफ्राय गुफुरजों आरो मिक्स ओरैबादि मोजां नुखादों फाग्लासो जागोन नै मोजां नुथारदों सनाफोर बेखौबो नै बेनो लास्ट पिस सनाफोर बेबो नै सिम्पोल कालार जोमग्राफोरनि थाखाय मोजां बेखौबो बासिनो हाया जबा बिबार बायदि बिबारा मोजां नुदों बेखौबो नै बिराद समायखादों आगरा गोमोजों दाउस्रि बिदै कालार फुरला आकाशिबो नङा दाउस्रि बिदै मा होनोथाय बेखौ दाउस्रि बिदै होनो आहा नै जोंना आदैया दर मारिगासिनो आदैया सिथुथिं खेबनानै देखायनोसै आं फैद' बोराय थांसैलाय जोंहा हैया जरे फैद'हाय बोराय फैद'